Hello everyone, welcome back to our channel. गोबावनि उनावनो दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आङो नोंथांमोनहा इन्ट्रेस्टेड बा नायलांदो जोंहा दिनै माने न'खराव मोनसे प्रग्राम खालामदों आरो ओमफ्राय दा बिनि थाखाय आंहा नै दा स्कुलाव थांग्रोबाय ओमफ्राय दिनै स्कुलावहाय मोनसेल' क्लास जादोंमोन बिनि उनाव गथ'फोरखौ एसे स्कुलखौ फोसाबस्रांहोदोंमोन आरो ना बिबार आरि गायहोस्रांदोंमोन ओमफ्राय दा बिनि उनावहाय आङो स्कुला जेला गयो होमबा जोङो थांनो नागिरदोंमोन आरो माने जोंहा बोसोरावहाय खेबसे ज' आमाइ आनैमोन मिटआप खालामो नालाय दा बेवहाय आं थांनो नागिरदों दा नै स्कुल गनानै बोराया लांफैबाय आरो ना ओमफ्राय डाइरेक्ट जोंनि स्कुलनिफ्रायनो बाहेरा थांसिगोन आरो जोङो ओमफ्राय जोंना माने डाइरेक्ट हाइरड खाथिबो जायो नालाय दा बेयाव थांसै जोंनि आमाइ मोननावमोन आरो एबारावहाय आमाइ देरसिनमोननि न'खौ आं नोंथांमोननो फार्स्ट टाइम देखायनोसै आरो ना दा नै जोङो हाइरड मोनबाय ओमफ्राय दा जोङो बारा गोजानबो नङा नालाय आधा घन्टानि एसेल' खम नाङो बेयावनो सफैबायानो जोङो ओमफ्राय नै एसे लामानिफ्राय हाबलांनांगौ नालाय ससे थाबायनांगौ दा बाहाय जोङो गारिखौ लामायाव दोननानै थाबायबायमोन आरो बिराद गोबाव जाबायमोन जोंनि आमाइमोननाव फैया ओंखायनो नोंथांमोननो माने सिगांनिफ्रायनो देखायफेरखायाखैमोन आरो आं थांनायानो जायामोन नालाय जोंनि आमाइमोननि नैबे दैमोनलै गाज्रि जाजोब्बाय मेथाइ लाबाय नै लाबाय हा आयु बोसोर सिगां जाबाय आङो न'खौनो आन्दायलायनाय फैयाखै जेब्लायबो बे आमाइ उन्दैमोननावल' फैबाय थायोबा जा साइस नुदों माथो मोजांहाय दङ बोरो जि मोजां सोर फुना हा देंखो आब' कबिता बा आर्टिस्ट जोंसो आखिलायलायदों मालाय मोजांथार गाबालै आयु ओरैबायदि खिलुम फाहामखाबाय नालाय गाहो कबिताखौ खेबलाय कबिताखौ खेबाहाय मा खेबलां सुपारि गस्ला गानबोदों र' कबिताया गस्ला बायना Siapa sakit? Capek. Fai, asap beri. Isu. Không chia đấy là nó đấy. Coba kepsai. Nawar mah biar. Entah pada zahar Israel lagi demen apa? Kan lah ngomongin coba. Jangan food mendang 52,700. Beनिफ्राय गासै जमाया जादों 아니 आंनो दाउ बेदरखौ एसे हरना Kobita. Suka ha. Man salah benang dengan le. दा जोंनि भिडिअआ एसेनोसै जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच माने बे भिडिअखौ जेबो गैया थेवबाबो मेम'रिस हिसाबै आङो दोननो खेबदोंमोन आरो ना मानो होनोबा जोङो आमाइमोननाव थाङामोन आमाइमोननाव मिट खालामनायानो माने गोदोहाय जेलानाखि ब्लग खालामदोंमोन अब्ला बिनि सिगांनो थांदोंमोन नालाय ओंखायनो नोंथांमोननो देखायनाय जायाखैमोन आरो स' बाय बाय